네, 그금 모블로 같이 하는데요. 라이프시, 라이프시. 앙쿠, 라브는 해봐. 그러면 라이프시 뭔데가? 하악라 딱래. 아 주무정석. 그러면 लोगोफोर माने हामफैजा जों खांख्राइ जावनो होनना फैदोंमोन जों अजागर होनना बुङो आरोना नैबे दैखौ ओमफ्राय खुसिया माथामसो मोनबाय आरो बारा बुरजा जावखायाखै जोङो अजगर होनना बुङो बे दैनि नामखौ ओमफ्राय जों खुसिया जावनो फैदोंमोन जावनायखौ लाबाय थायासै जोङो दायो न'आव थांसै बोराय बुरि सेब जाहैनोसैलाय नै बायनानैबोथ' जानो हाया दा न'आव देखायनोसै दायो देखायनांला गगोन गगोन बेयाव दैयाव गबाथाय सेस मासेया फार्स्टआव जावखांनाया गनानै थालायलायबावो ओमफ्राय आं बे जाब्राखौ बोखारना नायबाय बिखाखौ आफुमलायलायदोंमोन ना थ'दो थांसै थ'दो माबायो खावसे थोरसिखौ लादो खबाइफ्रा ओइ सनालि खोनाबायना सनालि नोंनि संनाय नाफाम बाथोना बरिया जानोसै दिनै मेंबायलै गोगोमनो खुसिया जावबाथाय मेंखायो आरोना खांख्राइ जावनो नागिरदोंमोन खांख्राइखौ मासेसो जावो खांख्राइया फिसा बिबैया मैथा जाफालायबायमोन दा माइसो हानो गोनां दंमोन ओमफ्राय हायासै जोंहा आफाया हारसिं हागासिनो हाजोबनो हाबावाखैसो चलो मानसिफ्रा नोंसा बिफा गैया नामा होनलायबायो बिफा गैयाबो ओरैनो जोनोम जायो खोसो ओरैथिं मोनस्रोमजोब्बाय एसे दंबावो हानो नै माबा धनिस्का बिबैजों धनिस्काजों मा लाबोदोंथाय बिसोरो जा खांख्राइ जावनानै लाबोबाय दुगैखांबाय मामा ए थासुमलि रुमारदोंसो मासेबो मोनासै नामा नोंसोरो थासुमलियानो बोरायसो सेमोननिसो दायो बेखौ जानांगौ नामा ओमफ्राय बेयाव माबाना बेयाव माबाना ओयाव लाबो मा जाखो होथिंखै लायखानो थां जिबौ लायथां थां रुलाय आं लाया मैथा दोनदों बारलांगोन मा बारलांनो एम्बु बुंला नायब्रा नुबाय खायग' मोजां बुंबाय थानाङा रायगोन नुवाखै गोगोम देलाय ओमफ्राय थिखोलाय मानैखौबो हमनो रोंना रोङा दे थिखोलाय गोगोम मबाइलाव खायसे र' सुनांगोन बख्लायबाय नै गोथावानोलाय मेंबायमोन ना ओंखायनो थासुमलि रुनाय रुनाया रुना दोनखादों बैयाव लोगो मोनबा जाहैनोसै होननानै लादोंमोन आं जादोंमोन आबौनोसै जानो हायाबा लाबोफिनसै नोंसोर अरस'गोन नामा होननानै माथो अरसै होनलाय थाथोंसै मा जासनगोनखाय थाथोंसै ओमफ्रायबो जागोन ना जायाथाय बाय बायनो दे जानो लुबैनायानो हाथारला बेहाथ' नांथागोन एसे
뭘 갔나? 그거 다 진짜 뭐 미소 가람 받는 거야. मावनो बानायफ्रा नुवाखै माबायदि आंखौ एकदम बोरमा लांनो होलायबावो बोरमा खायाबा मोजां जाखादोंलै बोरमा लांनो नोंसिनो इसां मोजां बोरमाबो खाना होनांगौ आरो थोरसिबो सुना होनांगौ नामा बिमा बुरिखौ अननो रोङा नोङो मानो खाखो नोंखौ आङो एफा गिदिर फेदेरबाय बोरमालावबाय फैनोबो सिखारा बियो फुङाव मा बिराद बाहादुरिब्रा इसोरो खाया ओमफ्राय आं फंसे खोथा बुंनो साहा लोंखांबावबायसो मैयायो उदै मैया फैसा बेदरबो आरोना ओमफ्रायो बयलार मैथाजों नाबो मैथाजों नाखौ जालायलायासै आरोना ओमफ्राय बयलारजों बिलाइजोंसो जाबाय ओमफ्राय खुसिया बेदरखौ जाबाय ओमफ्राय मा जाखो दानाथ' बिमाया जायासै बयलार बेदरखौ बिनि बारा थाबाय नालाय जाखांजोबनानै रोनो जाबाय उदैया सेबनानै लोंबावो दे सेमनायनि मोनजाबावगोन दे जासुला बियो मा होनो ओमफ्राय बिफाबो होनाखै मुगासे मोननानै माबा सिखारनानै जाफिनलायबावो आरो जायाबा माथो बायनाय बुस्थुखौ ओरैनो गारजायो नामा ओमफ्राय आङो खुरैखौ खोन्थाहरलायबा दरनैल'सै ओमफ्राय खिफिदों आरो जादों बिराद जासुलायो जासुला थिगसे जाखाबाय माला थिगसे जाखो 2 घन्टा गाहाम जाखायो बियो ओंखाम जाबाथाय रेस्ट लालायनानै जायो ओंखाम बुस्थुखौ लासै जायाबा सोरबा नांथालाबायना जानोसै गारखाया आरोना गावनि नांगौ सिमांखौ जासिगोन ना बिनि उफार जायो नामा सोरबा जानो हायो रायखुसि मोनो रायखुसि आंखौ लाबोनानै हाबा खालामनानै रायखुसि मोनलाय दा